आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोमजिदों दुंहाव थासारि। पर्बतजरानि बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव आदानि कम्पानिया थार्मेल पावार प्रजेक्ट एपिडिसिएलखौ लानानै दिनै रायजो राजाफोरा आरो पुलिसनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाखौ जों हगारा, बे हाया जोंनिखा, आदानि कम्पानिखौ बे हाखौ जों हगारा, थै होगोन, जिउ गारगोन थेवबो हगारा। आदानि कम्पानिखौ बे हाया जोंनिखा, बे हाखौ जों हगारा। माने दा जों खोनानो मोनदों पुलिस प्रटेक्शन फैबायबो, जों बहुत गोबावनिफ्राय उन्दुनायबो गैया, जानायबो गैया, जों दा लामा बेंथा फैदों आरो दा बेयाव खुन्थिया गायनोबो नागिरदों। मा हिसाबै खुन्थिया गायनो नागिरदों? जों आबै आबौनिफ्रायनो जों बेयावनो थांनानै दङ। आबै आबौमोन जोंनो दखल खालामनाय हा बियो राजा आमोलनिफ्रायनो, बे जायगानिफ्रायनो। दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लेंहरदोंमोन 2 तारिखआव, जों थांदों, रायज्लायहैदों प्रमद सारजों। प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय, रायज्लायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै, बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय। आरो मानो बेबायदि प्रटेक्शन फाथायहरबावगो बियो? मा अटंकर बर' भाषाखौ, बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरखो बेलाय? मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि पर्बतजरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन। नोंथाङा जोंखौ बोरै थै सबख'नाय बायदि सबख'खो? दाखालि आंनो बुंनानै फैदों जे बे पावार प्लान्टखौ नोंथाङा अफायबा दोरोदनानै लांदो होननानै। दिनैहाय आरो मानो पुलिस प्रटेक्शन फैबावखो? क'क्राझाराव आंनो थांनानै रायज्लायहैदों नोंथांजों। आरो मा बुंबावनांगौ? जों होनो हाया, बे हाया जोंनि, जोंहा मोन्थाय दं, मोननाय दङ। जों बे हाखौ जों कम्पानिनो जों हगारनो हाया। बेखौनो जों बुङो प्रमद सार, नोंथाङाबो बाहाय साइलेन्ट जानानै थादो, नागारनानै थादो। हायोबा नोंथाङा CM-खौनो रिजाइन खालामदो। खोथा जोब्बाय बेयावनो। पुलिसा मात्र जोंखौ खावलायदों बेनो जे खुन्थिया गायगोन जोङो, जेरैबाबो गायलांगोन जोङो, बेखौ खावलायबाय थादों। जोंखौ थनहरदों गोजौ लेभेलनिफ्राय। सोर थनहरदों? प्रमद सार थनहरदों। बिसो आसाम चिफ मिनिस्टारालाय बेयावलाय बोरै हा दं होनना मिथिनो? प्रमदआसो मिथिगोन। प्रमदनि सेला फेलायासो खोन्थाहरदों। जों थै होगोन, जिउ गारगोन, गुलि गावजागोन, थेवबो जों हाखौ हगारा। फार्स्ट बिखायाव मोनगोन मंगलनि सिलाय गुलि हाबनाय। गाव फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 এই অঞ্চলত আমার জমিটো আদানি কোম্পানিয়ে মানে থার্মেল প্রজেক্ট বানাবার বিচাৰিছে। এই কারণে আমার এই খালপানি ফাগ্লিজৰা পার্ট 2 পার্ট 1 এই দুকিচুকি আর মাওয়ামারি এইবিলাক গাঁও মানে রাইজে আজি এই ধর্ণা কার্যসূচী লৈছে। আমি মাটি নিদিম। যেহেতু ইমান দিনে আপোনালোকে আন্দোলন কৰি আহিছে, পাগলীজৰাত বিভিন্ন মিটিং হৈছে, বিভিন্ন দল সংগঠনে আপোনাৰ তাতে প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছে, কিন্তু আজিলৈকে এই ক্ষেত্ৰত কোনো BTR চৰকাৰ হওক বা অসম চৰকাৰ হওক কোনো ধৰণৰ কিন্তু গুৰুত্ব আৰোপ কৰা নাই। কি কৰা নাই? অহা নাই। এইটোৱে দুখ লোক অহা নাই। এতিয়াও আমাৰ BTR চৰকাৰ এতিয়াও অহা নাই। আমি বহুত দুখ। আমি এতিয়া 3 মাহ হলো আমার এই রাইজসকল খাওয়া নাই, দাওয়া নাই, খুব দুখ হৈ আছে। এই কারণে